खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ, आसाम गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 8 लाख रां अनसुंथाइ होदों। पल्युसन कन्ट्रल बर्डनि सोद्रोमा नेहाथारिया आसाम गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 1 लाख रां अनसुंथाइ होयो। गुबुंले दबथायनाय बर्ड आसामनि सोद्रोमा नेहाथारि श्री शान्तनु दत्तआ मानगोनां गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव 1 लाख रांनि अनसुंथाइ होदों। गिबि मन्थ्रिया बे रोखोमनि आव-फावनि थाखाय साबायखर बावदों आरो बुङो दि बे रांखौ आसामाव सोलिबाय थानाय दैबाना रैखाथि होनाय नाजानायाव हेफाजाब होनो थाखाय बाहायनाय जागोन। बे बिहोमाया रायजोनि रैखाथि हाबाफारिफोराव मोनसे बारायजाथाव थुलुंगानाय, जायनि थांखिया बावैसोनि दैबानाजों खहा जाजानाय सुबुंफोरनो हेफाजाब होनाय। नैथियाव, आसाम रायजो वेयार हाउजिं कर्परेसनाबो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 5 लाख रां अनसुंथाइ होदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला, गहेन इनस्टिट्युट अफ नार्सिंनि सामलायगिरि ट्रास्टी ड रनजित कुमार बरग'हायाबो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डआव 1 लाख रां अनसुंथाइ होदों। आरो बेहालीनि श्री जयन्त बरायाबो मैया 1 लाख रां अनसुंथाइ होदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला, मैयानि दिनाव गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव गासै 8 लाखनिबो बारा अनसुंथाइ फैदों। नैथि खौराङाव दङ, बर' हारिखौ जंगलि बुंग्रा प्रीतम दे रयआ निमाहा बिफिनबाय। साननैसो सिगाङावल' बर' फरायसा आफाद एबसु, बर' माहारियारि फरायसा आफाद बनसु आरो दुलाराय आसाम ट्राइबेल आफादनि गोबां सोमावसारगिरिफोरा क'क्राझारनि डमिन'ज पिज्जानि सामलायगिरि प्रीतम दे रयनि बेरेखायै हेंथा सोमावसारनायखौ जों खौरां बिजोङाव रोखायै नुनो मोन्दोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला, गिबि मन्थ्रिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन आरो क'क्राझार सदर पुलिस थानायाव मोनसे नेमखान्थि गोनां अजद होनाय जादोंमोन। सोमावसारगिरिफोरा दि रयखौ हमनो आरो बिथांनि बिबुंथिनि बेरेखायै राहा लानो दाबि खालामनायबो जादोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला, क'क्राझारनि डमिन'ज पिज्जानि सामलायगिरि प्रीतम दे रयआ सोमावसारनायखौ नुना खारखुमाना थादोंमोनब्लाबो, गावनि गोरोन्थिफोरखौ उनदाहा खालामफिनना मैया मोनसे भिडिअ'नि गेजेरजों बर' हारिनिसिम निमाहा बिनायखौ जों समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बिथाङा गावनि बुंनाय दाय गोरोन्थिफोरखौ सिमान लाजोबदोंमोन आरो गावनि गोरोन्थिनि थाखाय बर' हारिनिसिम निमाहा बिदोंमोन। सोमावसारगिरिफोरा दि रयनि बेरेखायै बिथांनि अजद होजानाय गाज्रि बिबुंथिनि थाखाय राहा लानो दाबि खालामनाया दायो मा जागोन बेखौ उनावसो मिथिसिगोन। थामथि खौराङाव दङ, 31 नं सिदली बियाबनि बाइ इलेक्शनखौ लानानै चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि मावथिफोरनि जथुम खुंदों। मैया चिरां जिल्लानि काजलगावआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव 31 नं सिदली बिधान सभा बियाबनि बाइ इलेक्शनखौ लानानै चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिनि मावथिफोरनि जथुम हाबाफारि खुंफुंदों। खौरांगिरिफोरनि सिगाङाव गर्जन मुसाहारिया बुंनाय बायदियैब्ला, कंग्रेस दोलोआ जानो गोनां बाइ इलेक्शनाव गाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेगोन। फैबाय थानाय समाव बबे हान्जाया सिदली बियाबखौ देरहागोन बेखौ समासो खिन्थासिगोन। ब्रैथि खौराङाव दङ, बांलादेशआव शेख हासिनानि मावख'आरि न'निफ्राय सुबुंफोरा सिङाव गाननाय जोमनाय ब्लाउज खावदों। सोमावसारगिरिफोरा बांलादेश पिएमनि थाग्रा खुलिखौ लुथियो, खावनाय बेसादफोरखौ दिन्थिदों। हिंसानि मोनसे सोमोनांथाव दिन्थिफुंनायाव बांलादेशआव सोमावसारगिरिफोरा गाहाय मन्थ्रि शेख हासिनानि न'खौ लुथिदोंमोन आरो रायजो राजानि सिगाङाव सिङाव गानग्रा आरो ब्लाउजजों लोगोसे खावनाय बेसादफोरखौ दिन्थिदोंमोन, जायखौ समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। सोमावसारगिरिफोर, जाय गाहाय मन्थ्रिनि सोरखारनि बेरेखायै दिन्थिफुंगासिनो दंमोन, बिथांजोनि थाग्रा खुलियाव हाबदोंमोन आरो गावारि मुवा बेसादफोरखौ खावदोंमोन। खौरां मोननाय बायदियैब्ला, हासिनाया हादरखौ नागारनानै भारतआव फैदोंमोन आरो इउनाइटेड किंडमसिम थांगासिनो दं। बिथांजोआ हादराव गोदान हिंसानि उनाव बिबान एंगारदोंमोन, जाय सरखारि साख्रि खथा खान्थिनि बेरेखायै सप्ताहफोरनि हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव बेरखांदोंमोन। बे जाथायखौ गुवारै सोंखारिनाय जादों।
गोबां सुबुंफोरा बेखौ बुफाय-बुसि खालामनायनि मोनसे मुगैथाव खामानि होनना बुंदों। सरकारा दायनिगिरिफोरनि बेरेखायै राहा लानो खोथा होदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। बाथि खौराङाव दङ आसामा गोजौ फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय थाइ रावनि बिजाब दिहुनदों। आसाम सरकारा गोजौसिन गेजेरारि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोदान थाइ रावनि बिजाब लाबोनानै थागिबि रावफोरखौ संरैखा खालामनायनि फारसे मख'जाथाव आगान लादों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ धेमाजियाव मोनसे फोरबोनि समाव लिड काम एइचएस नैथि बोसोरनि थाखाय थाइ टेक्सटबुक बेखेवदोंमोन। पुर्बाचल थाइ साहित्य सभाजों थियारि खालामजानाय फरा बिजाबा आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलनि सिङाव गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय थाइखौ मोनसे मख'जाथाव आयदा महरै सोफादेरनायनि रायजोनि बावैसो लानाय थिरांथाखौ मदद होगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ आसामनि उदालगुरियाव घुस लानायनि दायाव लाट मण्डलखौ हमदों। खौरां मोननाय बायदिब्ला मैया भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन डाइरेक्टरेटनि मावख'गिरिफोरा उदालगुरिनि कलाइगावआव थानाय खाजोना सार्कोल अफिसारनि मावख'आव मोनसे फान्दायनायाव लाट मण्डलखौ हमदोंमोन। दायनिगिरिखौ रहिराम मण्डल होनना सिनायथि होदों। बिथांखौ खाजोना बेंखन मावख'नि सासे सालायगिरि ध्रुब नाथजों लोगोसे हमनाय जादोंमोन। सानैखौबो खानाय जादोंमोन जेब्ला बिसोरो हा सोलायनायनि केसआव 10,000 रां घुस लादोंमोन। अजद होनाय बायदिब्ला दाबि खालामनाय घुसनि रांखौ सालायगिरि ध्रुबनि गेजेरजों बुथुमनाय जादोंमोन। स्निथि खौराङाव दङ नीरज चोप्राया पेरिस 2024 अलिम्पिकआव जेभलिन फाइनेलनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। भारतनि गेलेगिरि नीरज चोप्राया पेरिस 2024 मायथाइनि अलिम्पिकआव जेभलिन खुबैनाय फाइनालनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। 2020 मायथाइनि टकिय' अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहागिरि चोप्राया फाइनालाव गावनि जायगाखौ रोखा खालामनो थाखाय मोनसे गोहोम गोनां जानथाय खुबैदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला मैया बिथाङा फाइनालाव गावनि जायगाखौ थि खालामनो गावनि गिबि नाजानायाव 89.34 मिटार गोजान खुबैदोंमोन। 26 बोसोर बैसोनि भारतारि हाथरखिया दा गावनि अलिम्पिक बिमुंखौ रैखा खालामनायनि आगानसे खाथियाव फैबाय। फाइनालआ 8 आगस्तआव जानो गोनां आरो अनसायगिरिफोरा बेखौ नायनो थाखाय गोसो गुदुङै नेगासिनो दं दि चोप्राया भारतनि थाखाय आरोबाव मोनसे सनानि मेडेल लाबोनो हागोन ना हाया। 8थि खौराङाव दङ लामडिं रेलवे जंक्शनाव गोबां बिबांनि फेग्रा बेसाद जब्द खालामदों। भारतारि रेलवेयाव फेग्रा मुवानि बोहैनाया बांदों। रेलवे पुलिसआ लामडिं रेलवे जंक्शनाव मैया फिन गोबां बिबांनि फेग्रा बेसाद बोखांनो हादोंमोन। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला लामडिं रेलवे पुलिस आरो आरपिएफनि सिआइबिनि जथाय अपारेसनाव लामडिंआव 10 लाखसो रांनि 20,000 फेग्रा टेब्लेट जब्द खालामनाय जादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय रावबो सुबुंखौ खानो हायाखै होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। 9थि खौराङाव दङ साब्लेया जारिमिन सोरजिदों। अलिम्पिकआव 3000 मिटार स्टिपलचेज फाइनालाव सौहैनो हानाय गिबिसिन भारतारि सुबुं जानो हादों। गोलाव जानथायनि खारग्रा अविनाश साब्लेया अलिम्पिकनि जारिमिनाव 3000 मिटार स्टिपलचेज फाइनालाव सौहैनो हानाय गिबिसिन भारतारि सुबुं जानानै जारिमिन सोरजिदों। 29 बोसोर बैसोनि गेलेगिरिया पेरिस अलिम्पिकआव हौवाफोरनि 3000 मिटार स्टिपलचेज बादायलायनायनि क्वालिफिकेशन राउन्डआव 8 मिनिट 15 सेकेन्डआव खारदोंमोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला जोबथा फाइनाल गेलेनाया 8 आगस्तखालि फुंनि 1:13 रिंगायाव जागोन। आसा खालामो बिथाङा सनानि मेडेल देरहाना जारिमिन सोरजिनो हागोन। 10थि खौराङाव दङ लामडिं पुलिसनि नेटआव गोबां बिबांनि अरुणाचली जौ जब्द। लामडिं पुलिसनि सिग्रोमनायाव मैया 40 लाख रांनिबो बांसिन बेसेननि अरुणाचली जौखौ जब्द खालामनो हादों। लामडिं पुलिसआ लामडिं लंका हायुङारि राजालामा 27आव सिग्रोमदोंमोन आरो बे गोबां बिबांनि जौखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जादोंमोन। पुलिसआ सिग्रोमनायनि समाव EDAS 01LC 6145 नम्बरनि गंसे बार-व्हीलार ट्राकनिफ्राय जौखौ जब्द खालामो। पुलिसआ बुंदोंमोन दि ट्राकआ गुवाहाटीनिफ्राय सिलचरसिम थांगासिनो दंमोन।
ट्राकआव गासै 1000 बथल जौ दंमोन। पुलिसआ ट्राक आरो जौखौ जब्द खालामो, नाथाय आयेन बेरेखा जौ लाबोनाय गारिनि सालायगिरि आरो लोगोआ खारखोमालाङो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।